जाय मोसे होननानै बयखौबो खुलुमहरग्रोबाय आरो लोगोसेयैनो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गेजेरजों साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बरायहरदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो नोंथांमोननो लागै गासै मोनबा बाथ्रा लानानै फैदों। जि बाथ्राखौ, जि बोसोनखौ जिउआव बाहायोब्ला नोंथांहा दुश्मन गैयै जिउ जागोन। That means नोंथांखौ गाज्रि मोनग्रा मानसि गैयै जागोन। बेबायदि इसोरनि मोनबा बोसोन लानानै फैदों। दा बे बाथ्राखौ मोनथिनो थाखाय नोंथाङा भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायगोन, जेन नोंथाङा गासैबो बाथ्राफोरखौ रोखा-रोखायै बुजिनो हायो आरो नोंथाङा सोलोंनो हायो आरो नोंथांनि जिउआवबो नोंथांहा दुश्मन गैयै, नोंखौ गाज्रि मोनै बेबायदि जिउ नोंथांहा जेन जायो। दे अब्ला जोङो बे मोनबा बिसयखौ नायदोनि। बे मोनबा बिसयखौ नायनायनि आवगायावनो साफ्रोम नायगिरि नोंथांमोननिसिम खावलायहरनो हास्थायदों। नोंथांमोना गोबां भिडिअखौ नायो, नाथाय मोनसे लाइकखौ होलांनो बावनानै थायो। दा बेयावहाय साफ्रोमखौबो खावलायदों जे नोंथांमोना मोनसे लाइकखौ होनानै होगोन। नोंथांमोननि लाइक होनाया आंखौ गोबां मटिभेट खालामो, थुलुंगा होयो जे गोदान गोदान भिडिअ लाबोनो थाखाय। आरो लोगोसेयैनो आंनि चेनेलाव दिनैसो सोरबा गोदान फैदोंब्ला नोंथाङा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लागोन, जेन बेबायदिनो इसोरनि सोमोनांथाव बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो थाखाय। आरो लोगोसेयैनो नोंथाङा सानोब्ला बेफोर बाथ्राफोरखौ जोंनि बिदा फंबाय, जोंनि लोगोफ्राबो, ख्रिस्टियान सुबुंफ्रा बयबो मोनथिनांगौ होननानै, अब्ला नोंथाङा बेखौ शेयार खालामनानै होनो हागौ। दे अब्ला प्रियफोर, जोङो बै मोनबा बाथ्राखौ दानाबा नायदोनि। आंनि जिउआव आंहा दुश्मन गैयै जानो थाखाय सेथियावनो आङो गावनि रागाखौ कन्ट्रल खालामनांगौ एबा रागाखौ नागारनांगौ। जेब्ला सासे मानसिया रागा जोङो, अब्लाना मोजांखौ साननो रोङै जायो, मोजांखौ मावनो रोङै जायो। केबल गाज्रिया मा बेखौसो बांसिन मावनो हास्थायगोन। जेरावहाय रागा जोंनायनि गेजेरजों मानसि बुगोन, मानसि सिथारगोन, रागा जोंनायनि गेजेरजों मानसिखौ गाज्रि गाज्रि रायगोन, बबेबा जिब जुनारनि सायावबो गावनि रागाखौ होगोन, बबेबा मानसिनि सायाव गावनि रागाखौ होगोन। बेबायदिहै गोबां जेब्ला रागा जायो मानसिया, मोजां साननो हायियाव गोबां दुश्मनफोरखौ बानायनानै लायो। सासे मानसिनि रागानि थाखाय सोरबा बेक्तिया जुदि रायजाबायब्ला, सोरबा बेक्तिया जुदि गाज्रि मोनजाबायब्ला, बै मानसियाबो नोंथांखौ एबा जाया रागा जोंदों बै रागा जोंग्राखौ गाज्रि मोननानै थागोन। बै मानसियाबो नेरनानै थागोन। अब्ला नोंहा बै दिननिफ्राय, बै रागा जानाय साननिफ्रायनो नोंथांहा सासे दुश्मन जाबाय आरो बै दुश्मना नोंनि थाखाय गाज्रि हास्थायगोन। बै दुश्मना नोंनि थाखाय गाज्रिखौ मावनो सानगोन। अब्ला नोंथांहा दुश्मन जाबाय। अब्ला नोंनि जिउआव मोनसे बिसा हाबनानै थाबाय। बेवहायनो इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, गितफोर 37 नम्बरनि 8 आरो 9 सिरि। राग जोंनायखौ नागारनानै बोराबनायखौ गारदो आरो दाखुद्रि, मानोना खुद्रिनायनिफ्राय गाज्रिया ओंखारो। मानोना गाज्रि मावग्राफ्रा दानस' जागोन, नाथाय फोरबोनियाव बरसा खालामग्राफ्रानो हादोरखौ आवग्रिगोन। अनजाग्रा प्रियफोर, नोंथाङा प्रेक्टिकेलि नोंथांनि जिउआव बेबायदि जाना दङब्ला नोंथाङा दान्दिसे सम गोसोखां। नोंथांनि रागानि गेजेरजों नोंथांहा मा मा खहा जानानै दङ आरो सोर सोर नोंथांनि दुश्मन जानानै दङ, बेखौ प्रेक्टिकेलि नोंथाङा गोसोखांदो। इसोरनि बोसोना दिनै जोंखौ बुंदों रागा दाजों होननानै। रागा जोंनायाव खहा दङ, जोबस्रांनाय दङ आरो बियो सैताननि। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि दुश्मन फ्रि लाइफ खालामनोब्ला, गुबुनाबो आंखौ अननांगौब्ला, गुबुनाबो आंखौ मोजां मोननांगौब्ला, गुबुना आंखौ रायज्लायनांगौब्ला, गुबुनजों अनजानोब्ला जोङो बे गावनि रागाखौ हमथानो सोलोंनांगोन एबा जोङो नागारनांगोन। दे दानाबा जोङो थांदोनि नैथि, जेरावहाय जोंहा दुश्मन फ्रि जागोन, दुश्मन गैयै जागोन। माखौ मावोब्ला बेखौ नायदोनि। बेनो जाबाय गुबुनखौ मेगन सानाय। येस अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि गुबुनखौ मेगन सायोब्ला, बै बेक्तियाबो जोंनि सायाव मेगनखौ साफिनगोन। दा बेयावहाय इसोरनि बोसोना जोंखौ ओरैहाय बुंदों, जाकबनि 3:16 सिरियाव, मानोना जेराव मेगन सानाय आरो गावनिखौल' साननाय दं, बेयाव दावराव आरो इनाय मानियानो थायो। जेराव मेगन सानाय थायो, बेयाव दावराव थायो आरो इनाय मानियानो थायो होननानै इसोरनि बोसोना जोंखौ रोखा खालामदों। सासे ख्रिस्टियान मानसिया जुदि सोरखौबा मुगैयोब्ला, जिसु ख्रिस्ट'खौ मोननाय मानसिया जुदि सोरखौबा मेगन सादोंब्ला, बै बेक्तियाबो नोंथांखौ मेगन साफिनगोन। बे जाहैबाय संसारनि आखल, बे जाहैबाय मानसिनि आखल, सोरगोनि आखल नङा। बे जाहैबाय संसारनि आखल। संसारनि आखला संसारनि आखलजोंनो जागोन। दा बेयावहाय अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि गुबुननिफ्राय मोजांखौ हास्थायदोंब्ला, गुबुननिफ्राय मोजां राव होनायखौ हास्थायदोंब्ला, गुबुननिफ्राय अननायखौ हास्थायदोंब्ला, गुबुननिफ्राय मोजांनिख्रुइ मोजांसिनखौ हास्थायदोंब्ला, जोंनिफ्राय बे मेगन सानायखौ जोङो बोखारनांगोन। प्रेक्टिकेलि नोंथाङा साननानै नाय, जों जुदि सोरखौबा मेगन सायोब्ला, बै बेक्तियाबो मेगन सायो। डेट मिन्स
बैबो आंनि दुश्मन जायो। जेब्ला दुश्मन जायो अब्लाना बै मानसिया आंनि थाखाय माब्लाबाबो मोजांखौ सिन्ता खालामनाय नंलिया। सानफ्रोमबो आंनि फारसे गाज्रिखौ हास्थायसिगोन। बियो माब्ला थैगोन, बियो हाखराव माब्ला गोग्लैगोन, बियो माब्ला खैफोदाव थागोन, बियो माब्ला बेराम जागोन, माब्ला थैनानै थांगोन, बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बै मानसिया सिन्ता खालामसिगोन। जिहेतु नोंथाङानो गुबुनखौ मेगन सागासिनो दङ, बै व्यक्तिखौ मेगन सागासिनो दङ। दा बेयावखाय अनजाग्रा प्रियफोर, दुश्मन फ्रि जानो थाखाय जोंनिफ्राय मेगन सानायखौ जोङो नागारनांगोन। जेरावहाय बोसोना आरोबाव ओरैहाय बुंदों, बोसोन बिजाब 14:30 सिरि, गोसोआव शान्ति थायोब्ला देहाया मोजाङै थायो। आन्थाय मालायखौ मेगन सानाया केन्सार रग बादि। दानो सम नोंथाङा जुदि गुबुनखौ मेगन सानानै दङब्ला नोंथाङा सासे केन्सार बेरामजों थानाय बायदि जानानै दङ। दा बेयावहाय बे बेरामनिफ्राय फ्रि जानो थाखाय नोंथांनि मेगन सानायखौ, नोंथाङा गुबुनखौ मेगन सानाय दङब्ला बेखौ नागारदो। दे दानाब्ला जोङो थामथि थांदोनि जेरावहाय नोंथांहा दुश्मन थानाय नङा जिखौ मावोब्ला। बेनो जाहैबाय गुबुनखौ निमाहा हो। येस अनजाग्रा प्रियफोर, जोंनि सानफ्रोमबोनि थांना थानाय जिउआव जोंहा माब्लाबा गोरोन्थिफोर जानो हागौ। आंनि जिउआव गोरोन्थि जानो हागौ, नोंथांनि जिउआव गोरोन्थि जानो हागौ। जाय गोरोन्थिनि थाखाय गुबुनजों नांज्लाय खमज्लाय जानो हागौ, गुबुना माबा मोनसे सुथुर जानो हागौ। नाथाय बैफोर गासैखौबो नागारनानै जोंनियाव मा जानांगौ? बे जाहैबाय निमाहा होनाय गोसोआ थानांगौ। गुबुनखौ निमाहा होनांगौ। जायफोरा नोंथांखौ गाज्रि मोनो नोंथाङा बेखौ निमाहा होनांगोन। जायफोरा नोंनि उल्थायै बाथ्रा बुङो नोंथाङा बिथांमोनखौ निमाहा होनांगोन। अब्लानो जोङो दुश्मन गैयि जिउखौ खुंनो हागोन। मानोना नोंथाङा गाज्रि मोनाखै, नोंथांखौ सोरबाया जुदि गाज्रि मोनदोंब्ला, नोङो जुदि फिन गाज्रि मोनफिनोब्ला बियो दुश्मन मोनज्लायनाय जागोन, गाज्रि मोनज्लायनाय जागोन। दा बेयावखायनो इसोरनि बोसोना जोंखौ ओरैहाय बुंदों, माथाइनि 6:14 सिरि, नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दाय मावनायखौ निमाहा होगोन। 15 सिरि, नाथाय नोंसोरनि जेंना गुबुनफोर दाय मावनायखौ नोंसोरो निमाहा होआब्ला सोरगोआव थानाय बिफायाबो नोंसोरनि दायखौ निमाहा होनाय नङा। प्रेज द लर्ड। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, जोङो जोंनि दुश्मनफोरखौ, सोरबाया नोंखौ गाज्रि मोनोब्ला, सोरबाया नोंखौ रायोब्ला, सोरबाया नोंनि फारसे इनाय सानोब्ला बेफोर गासैखौबो निमाहा होनांगौ। आरोबाव बोसोना बुंदों लुकासनि 6:27-28, नाथाय आंनि बाथ्राखौ खोनासंग्राफोरखौ आङो होनो, नोंसोरो गावसोरनि बिसारफोरखौ अन आरो जायफ्रा नोंसोरखौ सै खालामो बिसोरनि सायाव गाहामखौ माव। जायहा नोंसोरखौ सावहोयो बिसोरखौ बोर हो आरो जायफ्रा नोंनि जेंना इनाय मावो बिसोरनि थाखाय आरज खालाम। प्रेज द लर्ड। दे दानाबा जोङो ब्रैथि बाथ्रायाव थांदोनि। बेनो जाहैबाय साबधानै बाथ्रा बुंनो सोलोंनाय। अनजाग्रा प्रियफोर, जोङो जेब्लानो सावरायज्लायो, जेब्लानो जोङो बाथ्रा बुंज्लायो, रायज्लायो, अब्लाना जोङो गोबां बाथ्राफोरखौ सावरायो। गोबां बाथ्राफोर सावरायनायनि गेजेराव जों जुदि थर खालामाब्ला, जों जुदि मोजाङै साननानै बाथ्राफोरखौ बुङाब्ला, बैफोरावनो जोङो माब्लाबा गुबुननि बाथ्राफोरखौ सावरायफ्लाङो आरो बै समावहाय बै मानसिया दुश्मन जायो। जिहेतु बै मानसिनि गाज्रिखौ रायज्लायफ्लांबाय, दा बेयावहाय बै मानसिया नोंथांनि दुश्मन जानानै थायो। दा बेयावखायनो जेब्ला जोङो बाथ्रा सावरायो, गोबां सिन्ता खालामनानै, गोबां सानै हयैहै जोङो बाथ्राफोरखौ सावरायनांगौ। जेराव इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, बोसोन बिजाब 17:27 आरो 28 सिरि, गियानि मानसिफ्रा गावनि खुगाखौ हमथायो, जायहा सिरि सिरि थायो बिहा नंथारगौ बिजिरनाय गियान थायो। सिरि सिरि थायोब्ला आर गावनि खुगाखौ हमथायोब्ला सासे मुर्ख मानसियाबो गियानि आर साननो गोरों होननानै सानजायो। आंनि जुदि फट पेक बुंनायाव जुदि गुबुननि थाखाय उसुबिदा जादोंब्ला, एबा आंनि बुंनायजोंनो जुदि आङो दुश्मनखौसो क्रिएट खालामनानै लादोंब्ला, दुश्मनसो सोरजिनानै लादोंब्ला, दा बेवहाय आं सिरि सिरि थानायानो मोजां। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेलाव गोबां बाथ्राफोर बे बिषयाव लिरनाय दङ, गोबां बाइबेल सिरिफोर दङ। गासैखौबो होनो थाङोब्ला गोबां समफोर नांगोन। दा बेवहाय अनजाग्रा प्रियफोर, जोंनि सालायखौ जोङो हमथानो सोलोंनि। जि सालायनिफ्राय बाथ्राफोर ओंखारो बेनि गेजेरजों दुश्मन जायोब्ला जों सिरि थानाया मोजां। दे दानाबा जोङो जोबथा बाथ्रा, बे जाहैबाय बाथि बाथ्रा, बेखौ नायदोनि। बे जाहैबाय गावनिखौल' साननाय। जेब्ला जोङो गावनिखौल' सानो अब्लाबो जोंहा गोबां दुश्मनफोर जायो, गोबां सुथुरफोर जायो। बे बाथ्राखौ जेब्ला जोङो प्रेक्टिकेलि जोङो सानगोन, अब्लाना जोङो जोंनि मेगननि देखायाव जोङो नुनो मोनगोन। हमनानै ला, एग्जाम्पल हिसाबै बुंनो नागिरदों, मोनसे रायजोआव सासे खामानि मावग्रा दङमोन।
आरो बै खामानि मावग्राया बै राजानिफ्राय गोबां धोन सम्पथिफोरखौ लानानै फैयोमोन। गुबुननो होनो थाखाय, गुबुननो राननानै होनो थाखाय धोन सम्पथिफोरखौ लानानै फैयो, नाथाय बियो गुबुननो राननानै होआ, केबल गावखौल' नायो, गावनि थाखायल' लाखिजोबो, गावनो जाजोबो, गावनो लायो आरो गावनो धोनि जादों। दा बै बायदियाव बै फोरजाफोरा, बै रायजोनि मानसिफ्रा बै व्यक्तिखौ बेसेबां गाज्रि मोनगोन आरो बैयाव गोबां दुश्मनफोर बियो क्रिएट खालामनानै लादों। थिग बेबायदिनो प्रेक्टिकेलि जों जेब्ला नायो अब्लाना जोङो जोंनि जिउआव जोङो नुनो मोनगोन, नोंथाङाबो गावखौ नुनो मोनगोन, नोंथाङा जुदि गावनि थाखायल' सोरजिगासिनो दङब्ला, गावनि थाखायल' सानगासिनो दङब्ला, गावनि थाखायल' मावगासिनो दङब्ला बै बायदियाव नोंथांहाबो गोबां दुश्मनफोर जागोन। जेरावहाय इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, फिलिपियारि 2:4 आरो 5 सिरि, गावनि थाखायल' साना लाबानो गुबुननि थाखायबो सान, नोंसोरनि साननायफ्रा ख्रिस्ट'नि बादि जाथों। जेब्ला जोङो केबल गावनिल' सानो अब्लाना जोङो गुबुनखौ सहाय होनो हाया, गुबुनखौ मदद होनो हायि जायो। आरो जेब्ला जोङो गुबुनखौ मदद होनो हाया बै समाव जोंहा दुश्मन जायो। जानो हागौ नोंथाङा सासे सहाय होनो हाग्रा व्यक्ति, थाखा फैसायावनो जाथों, माबा मोनसे समनि बिसयावनो जाथों, माबा मोनसे खामानिनि बिसयावनो सोरबाया नोंनियाव बिफैयोब्ला नोङो सहाय होनो हानाय नोंनियाव केपासिटिफोरा गासैबो दं, नाथाय बेफोर थासे थानायावबो नोंथाङा गावनिखौल' साननायखाय नोंथाङा हेफाजाब होआसै आरो हेफाजाब होयिखाय नोंहा दुश्मन जाबाय, नोंनि सुथुर जाबाय। जेरावहाय इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, रमारि 2:8 सिरि, जायफ्रा गावनिखौल' नायगिरो आरो गाहाम हाबाफोरखौ मावनो हास्थायालाबानो इनाय लामाफोरजों थाङो, बिसोरनि सायाव इसोरा बोराबगोन आरो गावनि रागखौ लुनानै होगोन। अनजाग्रा प्रियफोर, जों जुदि गुबुनखौ जुदि सहाय होआब्ला, जों जुदि गावनिल' सिन्ता खालामोब्ला जोंहा गोबां दुश्मनफोर जागोन आरो इसोराबो जोंखौ रागा जोंगोन। अनजाग्रा ख्रिस्ट' प्रियफोर, बेफोरनो जाहैबाय गासै 9 बिसयमोन। जि बिसयफोरखौ जोङो मावोब्ला, जोङो जिउआव लायोब्ला जोंहा सुथुर गैयै जिउ जागोन। बे नोंथांनि सायाव आं नोंथांमोननो बे बाथ्राखौ लानानै फैबाय। नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन। जों जुदि बेबायदि खामानिखौ, बे गाज्रि खामानिखौ जों जुदि मावबाय थायोब्ला जोंनि जिउआव जोंहा गोबां सुथुरफोर जागोन आरो जेब्ला सुथुरफोर जागोन बै सुथुरफोरा जोंनि माब्लाबाबो मोजांखौ हास्थाया। सुथुरा जोंखौ हास्थायगोन सिथारनो, सुथुरा हास्थायगोन जोंखौ नस्थ' खालामनो, बै सुथुरा हास्थायगोन नोंथांनि गाज्रिखौ, बै सुथुरा हास्थायगोन नोंथांनि थैनायखौ, बै सुथुरा हास्थायगोन नोंथांखौ बरबाद खालामनो, फोजोबस्रांनो थाखाय नोंथांनि इसेबो मोजांखौ सिन्ता खालामनाय नङा। जोंहा जेन सुथुर दा जाथों, दा बेयावहाय जोङो बे 9 खामानिखौ जोंनि जिउआव दङब्ला जों नागारनानै जोङो जोंनियाव गोदानखौ लानांगौ। दे अब्ला प्रियफोर, आसा खालामदों नोंथांमोना बे बाथ्राखौ बुजिदों आरो नोंथांमोना गावनोबो देहेन खालामगोन। जि बाइबेल सिरिफोरखौ आङो होदों नोंथांमोना देहेन खालामगोन आरो प्रेक्टिकेलि बेफोर बाथ्राफोरखौ साननानै नायगोन। दे अब्ला प्रियफोर, इयुननि समाव मोनसे गोदान टपिक लानानै फैफिनबावसिगोन। प्रेज द लर्ड, हालेलुया होननानै आंनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'बाय। थेंक इउ।